आंनि गोरोन्थिनि थाखायनो गासैबो जाजोब्बाय बेफोर। आं जुदि गोरोन्थि बुजियामोनब्ला दिनै इरागदावआ बेफोरबायदि जानाय नङामोन आरो आंबो बोहैथिनिफ्राय गोजानाव थानांनाय नङामोन। दिनै आंनि गोरोन्थिनि थाखायनो सानै मानसिया साजा मोननांबाय। बेफोर गासिबो आंनि गोरोन्थि। बे गोरोन्थिखौ आं माब्रै सुद्रायबावगोन? बोहैथि सनानि खाथियाव आं माब्रै निमाहा बिगोन? आच्छा, पेसेन्टनि गार्जेना नोंनोमोन नामा? हा? पेसेन्टनि गार्जेना नोंनोमोन दा? मानो होनोबा जोङो गार्जेननि साइन मोनबासो पेसेन्टखौ जों अपारेसन खालामनो हागोन। आरो पेसेन्टआ जिहेतु गुलि हाबलायनाय, बे केसखौ जोङो डाइरेक्ट लानो हाया। बेनिखायनो आं पुलिस लिंहरदों। दान्दिसे उनाव पुलिसआबो सफैगोन। पुलिस? दाथ' पुलिसआ आंखौ सिनायबा दिगदार जागोन। मा खालामबावनो आं दा? दे थाबैनो खोन्थादो, नोंथाङा पेसेन्टनि गार्जेन नंगौना नङा? आं पेसेन्टनि गार्जेन, बिदा जायो। आच्छा, अब्लालाय साइनखौ नोंनो होदो। जागोन दे डक्टर। बेयाव ना? औ, थेंक इउ। दा आं मा खालामबावनांगौ जाखो? फारसेथिं डक्टरा पुलिसखौबो लिंहरबाय। पुलिसफोरा आंखौ सिनायबाथ' जारला जागोन। बेनिखायनो आं बोहैथिनो थाबैनो फन हरनांसिगोन। हेलौ, सोर बुंदों? बोहैथि। अरन, नों? अरन, थारैनो नों मारना? एसे गोबावनि उनाव दिनैसो मानो कल खालामदों नों अरन? आंखौ निमाहा हो बोहैथि। आं नोंखौ खौरां लानो हायासै। मानो अरन? नोंखौ नेयै बेसेबांबा गोबाव जाबाय। नोंनि जेबो उदिसानो गैया। नों माबोरै दं अरन? बहा दं? आं दा हस्पिटालावसो दङ। मानो अरन? माबाफोर जादों नामा? आंहा जेबो जायाखै, नाथाय इरागदावआसो जादों। इरागदाव? मा जादों इरागदावआलाय? बेथ' नोंखौसो नागिरनो थांदोंमोननो। जोबोर गोलाव काहानि। आं नोंनो उनाव फोरमायसिगोन बोहैथि। हायोब्ला नोङो इरागदावनि गार्जेनखौ लानानै फैनो हागोन नामा? आं बेवहाय बांद्राय गोबाव थाबाय थानो हाया बोहैथि। आंनि आखायाव बांद्राय गोबाव सम गैया। नों हायोबा थाबैनो फैगोन ना? आं नै तिनिआलिनि हस्पिटालावनो दङ। जागोन अरन, आं फैगासिनो दङ। दे, थाबैनो फै। औ, जागोन दे। इरागदावआ हस्पिटालाव दङ। बिदिब्लाथ' आं सानस्रिखौ थाबैनो फन हरनांगोन। हेल' सानस्रि, इरागदावआ तिनिआलि खाथिनि हस्पिटालाव दङ। नों थाबैनो इरागदाव बिमा बिफाखौ लानानै थांनो हागोन ना? आंबो थांगासिनो दङ। औ, जागोन दे। अरन, आं फैगासिनो दङ। प्लिज अन्नानै नोङो जेरावबो दा थांथ'। नोंजों आंहा गोबां खोथा रायलायनो दङ। नोंजों आंहा गोबां खोथा शेयार खालामनांगौ दं। नोंखौ रागा जोंनांगौ दङ आंहा। नोंखौ रायनोबो दङ आंहा। आं फैगासिनो दङ अरन, आं फैगासिनो दङ। ओइ थफिराम, नों दाखालि आंखौ गारनानै बहा थांनायब्रा? आं हाग्राबारियाव खथ' नागिरदों नोंखौ। माबा मोनसे खामानि मावदोंमोन आं। मा खामानिब्रा? माथो इरागदावआ हस्पिटालावसो दङनो। नोंसो इरागदावखौ माबा मोनसे खालामबाय नामाब्रा? आंलाय इरागदावखौलाय मानो खालामनांगौ जाखोब्रा? आंना टारगेटआ अरनसो दा। सैथो बाथ्रा बुंलाय नों इरागदावखौ माबा मोनसे खालामाखैथ'। नों गावनो नुखादों माथो, इरागदावआ आधा मरा जाफ्रामखानायखामोन। बेवहायलाय आंलाय माथो खालामनांगौ जाखोब्रा? होमबाबो फोथायलाय लाङालां नोंखौ। बुवा, आंनि जानानै आंनि लोंनानै आंखौनो फोथायला नों? बेनो जाबाय लोगोआ, हा? लोगोबाबो गाज्रि खामानियाव हेफाजाब होजायाना। आं नोंनिफ्राय जाबाबो लोंबाबो नोंखौ गाज्रि खामानियाव थांबा बादा होगोनब्रा। बुवा, दिनै ओरैबायदि खोथा बुंग्रा जाबाय नों, आंखौबो फोथायलाया जाबाय। बुजिबाय आं, बुजिबाय। मा बुजिखोब्रा? जिबौखौ फिसिनानै दोनबा जिबौआ सौफिनो होननानै। गसाय, आंखौ जिबौ होनबाय नों? औ, नों जिबौआनो। आंखौ जिबौजोंसो रुजुबाय होमबा थफिरामा? जालायथो। थफिरामा बांद्राय मोजां मानसि नङा होननानै आं मिथिखायो, मिथिबाय? नोंहासो फोथाया दा नुबाय थफिरामा मा होनखो नोंखौ? आरो थफिरामजों लोगो जाबाय थाबा सानसे नोंबो गाब्रगोन, मिथिबाय? मालाबा जोंखौ लोगोफोरानो गाब्रहोयो, मिथिबायना? दुश्मनफोरा गाब्रहोआ। जाय जोंनि सेराव थायो, साखाथियाव थायो, बैफोरबायदि मानसियासो गाज्रियैनो जखमबो होयो आरो गाब्रहोयोबो। बेनिखायनो जोंनि साखाथियाव जेसेबां मोजां लोगो थाया मानो, एसे एनै आगान खेबथा थानाया मोजां आरो, मिथिबाय? नों साननाङा जे आं बेजों बिराद खोथा शेयार खालामलायो, जेरावबो ज' थाङो होननानै। माला मा जायो मिथिया, मानसिनि गोसोसो। बेनिखायनो जेब्लाबो आगान खेबथा थाल लायै लोगो जानांगौ, मिथिबाय? नों सैथोखौनो बुंबायलै। बे थफिरामखौ आं इसिबां हेफाजाब होबाय, मदद होबाय, मा होनखो दे दिनै आंखौ? आं मिथिगौब्रा आं फैसा थाखानि हेफाजाब होनो हाया। नाथाय मोनसे खोथा ना, फैसा थाखाजोंल' हेफाजाब होबा जायाब्रा।
मानसिनि सोलेरजों मोदोमजोंबो हेफाजाब होदों आं। गाव जेराव थाङो बेवहायनो थांफादों। गाव जेखौ मावनो खिन्थादों बेखौनो मावदों। गावनि मोजां गाज्रि खामानियाव जेरावबो बाहागो लाफादों। नंगौथ' आरो जों फैसाजों हेफाजाब होनो हायाबाबो लोगोआव थाफानो हायो नङा होमबा? ना मा जाखो दे थफिराम बायदि मानसिजों लोगो जानानैनो बिराद गिदिर मिस्टेक जाबायलै। मा मिस्टेक जाखो बुंलाय? नोंथ' बोहैथिनि लोगो नङा होमबा? थांलाय नों खोन्थालाय बोहैथिनो अरना मोजाङैनो दङ होननानै। बोहैथिया हाखु दाखु हस्पिटालावसो थांदों। मानोब्रा बैलाय इरागदावा हस्पिटालाव दङनो आरो अरना हस्पिटालाव इरागदावखौ लांदोंनो। होमबा इरागदावखौसो बुनो थाखाय बियो दाखालि गोमादोंमोन थफिरामा। मा होनखो? जेबो नङा, मोनसे आर्जेन्ट कल खालामनि र' आं। हेलौ सानस्रि, नोंनो फंसे बाथ्रा खोन्थानोमोन आं। बुं सन्तला। माबालै इरागदावा हस्पिटालावसो दङनो। नोंसोरनो आं फैसा होदोंमोन ना इरागदावखौ मोजाङै लाबो होननानै। माब्रै इरागदावा हस्पिटालाव मोनहैखो? मा होनबावनो थफिरामनि रागाखौ। निमाहा होदोलै, आं थफिरामखौ मोजाङै बुजायनो हायासै। मा? थफिरामजों नोंजों इरागदावखौ मा खालामखो नोंसोर? नोंसोरनि थाखायसो आंनि इरागदाव हस्पिटालाव थाहैनांदों ना। गारा आं नोंसोरखौ सानैखौबो गारा आङो। आंबो बारा मोजां आइडिया गैयालै। आं हासुबाय थानायावनो बियो आंखौ गारनानै इरागदावखौ माबा मोनसे खालामहैदों खोमा। बेनिखायनो आं नोंखौ बुङो, एबारनिफ्राय इरागदावनि थाखाय नों मालायखौ दाफोथायलै। थफिरामखौ दाफोथाय दे। नों आंखौ फोरोंनाङा आरो नोंखौबो गारा आं। आंलाय मा दाय मावखोब्ला आं खोन्थाहरदोंसो। बिदिसो जादों होमबा इरागदावखौ लायनो हरनाया। बे थफिरामा बिदिसो खालामहैदों आरो बेफोर गासिबो बोहैथिनि थाखायनो जादों। गासिबो बोहैथिनि थाखायनो। इरागदाव प्लिज नों जेबो जानाङा। आं फैगासिनो दङ इरागदाव नोंनि खाथियाव। बोहैथि सनाया माथो दाबो सफैला। आंनि आखायाव बांद्राय टाइमबो गैया। पुलिसफोरा सफैबा आंथ' बोहैथिजों रायलायनो मोननाय नङा। रैरुप नों बेवहाय? औ आं। सार नोंथाङा थाबैनो बेनिफ्राय थांदो, नङाबा पुलिसफोरा थाबैनो बेवहाय फैगोन आरो नोंखौ सिनायनांगौबा जारला जागोन। आंबो बेखौनो सानदों रैरुप, नाथाय आं बोहैथिजों रायलायनांगोन। नों बोहैथिजों रायलायबाय थानायखौ नेयोब्ला नोंनिनो प्रब्लेम जागोन। नों बोहैथिजों उनावबाबो रायलायनो मोनगोन, नाथाय दा नों पुलिसनि नोजोराव गोलैयोबा जोबोद जारला जागोन। अब्लाबो आं बोहैथिजों खेबसेबाबो रायलायनो सानदों। आधा घन्टानि गेजेराव मोनफैब्लाथ' मोजांनि बाथ्रा। गोमो आरो गोजाया पुलिसखौ लाखिनानै दोनथ'दों। माब्रै? गामिनि सानैसो सेंग्राफोरखौ बुलायहोनानै बिसोरनि बुलायनायखौनो बोखागासिनो पुलिसफोरा। बेनिखायनो पुलिसफोरा बेसिम सफैनो एसे टाइम लागोन। बेनि सिगां आंजों थौबादो सार। एसे सम नेबावनि नामा बोहैथिखौ? जागोन सार। थां नों बाहेरावनो थाहैथ'। पुलिसफोरखौ फैनाय बायदि नुदोंब्ला आंखौ कल खालामबानो जाबाय। जागोन सार। आच्छा नोंथां। डक्टर मारै जाखो अपारेशना? मोजाङानो जाबाय। नोंथाङा जोबोद लाखि। टाइम थानायावनो नोंथाङा पेसेन्टखौ लाबोदों। दा नोंथाङा रायलायनो हासिगोन। थेंक इउ डक्टर। बे पुलिसफोरखौ लिंहरनाय मानो दाबो फैयाखै? हेलौ पुलिस। इरागदाव देहाखौ माबोरै मोनदों? आंनि देहाखौलाय माथो बुंबावनो मिस्टार अरन। नोंखौ लोगो मोनैनि सिगां बिराद गाज्रिमोन, दा नोंखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय। आं इरागदाव। नोंखौ लोगो मोननानै थारैनो मोजां मोनबाय आं अरन। आंखौथ' नों सिनायखायो। आं नोंखौ सिनायामोन, नाथाय थासारियानो नोंखौ सिनायहोबाय। आंखौ निमाहा होदो। आंनि हान्जानि मानसिफोरा नोंखौ दुथांसो सानदोंमोन, बेनिखायनो नों बेफोरबायदि खैफोदाव गोलैबाय। जेबो नङा नोंखौ लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। नाथाय नोङो मोनसे मेसेज होनोनो गावनि जिउखौ मानो इसिबां खैफोदाव खोलैनांगौ जाखो? मालाबा गुबुननि आद्रा सिमांफोरखौ सुफुंनानै गोसो गोजोननाय मजायानो बेलेग। बेनिखायनो आङो जाफुङै आद्रा सिमांखौ जाफुंहोनो नोंखौ लोगो हमहैदोंमोन। इरागदाव नों थारैनो जोबोद मोजां मानसि, गोहो गोनां। बांद्राय बुंनो हायालै, आं लाजियो। नोंसोर बायदि मानसिखौसो बाख्नायनांगौ। हारिनि मोजां सानग्रा, हारिनि मोजां खामानि मावग्रा नोंसोरखौसो इसोर साननांगौ। जों दासिमबो हारिनि मोजां खामानि मावनो हाथ'वाखै। बेनि थाखाय जों बिराद गोजान लामा हान्थिबावनांगोन आरो बे हान्थिनायनि लामाया बेसेबां गोलाव जों दा बेखौ बुंथ'नो हाया। बेनिखायनो नोंनिसिम मोनसे आर'ज। अरन बेफोरबायदि बुंनाङालै नोंथां। बेफोरबायदि आर'जनि खोथा बुंनाङालै। नों जेखौ बुङो बेखौनो मावगोन आं। आच्छा बिदिब्ला गोसो होनानै खोनासं। इरागदाव जाय थांखिखौ लादों बे थांखिनि फिथाइया माबायदि जागोन आं बेखौ मिन्थिया, आरो आं जाय खामानिखौ मावनो आवगायबोदों बे खामानिखौ आं आद्राबो दोननो हाया। बेनिखायनो आंनि गोसो सिंनि हाथरखि थरसेखौ नों जोथोनै दोननो हागोन ना? माने आं बोहैथिनि खोथाखौ बुंदों। माने आं बुजियासै। नों बोहैथिखौ अराय समनि थाखाय बोजबनानै लानो हागोन ना? मा? औ, बोहैथिखौ नों अराय समनि थाखाय बोजबनानै लानो हागोन ना?
बेखौ आं मावनो हानाय नङा अरन आंखौ निमाहा हो आं बुजिदों नाथाय बे मुलुगाव आं नोंनि अनगा रावखौबो ट्रास्ट खालामनो हाया आरो बोहैथिया बे मुगाजों गोरोबनो हानाय सिख्लाबो नङा मानो होनोब्ला बिनि गोसोआ जोबोद गोथौ आरो जोबोद गुरै रावखौबो जेबो बुंनो हाया रावजोंबो जुजिनो हाया बयखौबो गावनि असे बायदि सानो आरो नोंथ' मिथिगौ दानि जुगाव बेफोरबायदि मानसिफोरा गोरलैयैनो थावरिनो हाया बे मुलुगा बेसेबां नेहाथ जाबाय बेनिखायनो बोहैथिनि थाखाय सासे गोहो गोनां अनसुला मानसिनि जोबोद गोनांथि आरो आं बेखौ नोंनि सायावसो नुयो नों बोहैथिखौ आंनि जानानै अराय सम अननो हागोन ना प्लिज ना होननानै दाबुं अरन नों बेफोरखौ मा बुंदों बुजिनो नाजा अन्नानै बोहैथिखौ बे इनाय अनागार बुहुमनिफ्राय सेफआव दोननो नाजा बे बुहुमा बोहैथिमोन बायदिखौ मोजाङै थांनानै थानो होआ बेनिखायनो आंनि लोगो हिसाबै फंबाय हिसाबै बोहैथिखौ बे मुलुगाव मोजाङै थांनानै थानायाव हेफाजाब होदो आरो आंनि आखायाव एसेबांबो टाइम गैया पुलिसा थाबैनो फैनोबो हागौ डक्टरा पुलिस लिंहरबाय पुलिसफोरा बायदिसिना इनभेस्टिगेसन सोंबाथ' आंनि मुं ओंखारगोन बेनिखायनो आङो गोहो गोलोन्दां जानानै खारनांसिगोन बिदि नङा नों गोहो गोलोन्दां नङा अरन नों गावखौनो गोहो गोलोन्दां होननानै दासान नोंसोरबायदि मानसिफोरा गैयामोनब्ला जोंनि समाजा आरो बांसिनसो गाज्रिसिनाव थांगौमोन जोंनि जारिमिना गोमागौमोन बेनिखायनो नों जोंनि बिर जोहोलाव बर'जों बर' हेफाजाब होलायनाया जोंनि खामानि अरन नों थां आंनि खामानिखौ जाफुंहो आं बोहैथिखौ जेब्लाबो केयार खालामगोन नों बोहैथिखौ लानानै जिंगा दासि गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला आं फैबाय बाय अरन औ रैरुब पुलिसफोरा फैगासिनो थाबैनो ओंखारदो नों हस्पिटालनिफ्राय जागोन दे रैरुब अरन माथो पुलिसफोरा फैबायानो आंखौ बोहैथिजों रायलायनाय नुबा बोहैथिखौबो इनभेस्टिगेसन खालामगोन बेनिखायनो आं बोहैथिजों रायलायनो हानाय नंला आंखौ निमाहा हो बोहैथि अरन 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 नों बे खेबाबो आंखौ मानो नायख्लेंखो अरन बे खेबाव आंखौ गारनानै दा थांसै नों आं नोंखौ मालाबाबो गारनानै थांनो होला अरन आंखौ गारनानै दा थांसै नोंनि अनगा आं गावखौनो लाथिख' मोनो अरन आंखौ गारनानै दा थांसै अरन बोहैथि आंखौ निमाहा होदो आं नोंनो खोथा होनाय बायदि नोंनि खाथियाव फैफिननो हायासै नाथाय आंनि सेराव गोबां बिबान दङ जाय बिबाननि थाखाय आं नोंनि खाथियाव फैनो हायाखै आंखौ निमाहा होदो बोहैथि आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनो नाथाय थासारिया जों सानैनि मोजां मोननायखौ एक्सेप्ट खालामाखै बेनिखायनो आं नोंनिफ्राय गोजान जानांदों आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आंनो नोंखौल' नांगौ नोंनि अनगा आं थांनानै थानो हानाय नङा अरन आं थांनानै थानो हानाय नङा आं थांनानै थानो हाया अरन नोंनि अनगा आं हानाय नङा आंबो मिथिदों बोहैथि आंबो नोंखौ जोबोद अनो जोबोद मोजां मोनो नाथाय आंनि आखाया दासान्दि सम आरो थासारिजों खाजानाय बेनिखायनो गोसो गैयाबाबो नोंनिफ्राय गोजान जानांदों बोहैथि नों मिथिखागौ जोंनि बर' समाजा माबायदि जालांनो हमदों जुदि आं बायदि सासे जानो ओंखारबोआबा बर' हारिखौ रैखा खालामनो हानाया गोब्राबसै बेनिखायनो आङो दिनै ओंखारबोनांबाय गोसो जायो आंबो रुजु रुमु रायजो जानो गथ' गथाय खांनानै संसारखौ दैदेनलांनो नाथाय आं गावनि खोथाखौल' सानब्ला जोंनि बर' हारिनि फिउचारा बर' बिमानि मोदैया अराय सम गबाय थानांगोन बेनिखायनो आङो जांख्रिखां हान्जायाव ओंखारबोदों आसा खालामो नों बुजिगोन बोहैथि सार पुलिसफोरा हस्पिटाल सिङाव हाबफैबाय नोंथाङा बै मोनसे लामाजोंसो ओंखारलांनांसिगोन थौदो सार बोहैथि सना थादो दे सम मोनोब्लानो नोंखौ कल खालामगोन अरन प्लिज आंखौबो लांफा नाङा दे नों न'आवनो था आं थाबैनो नोंनि खाथियाव फैफिनगोन बाय बोहैथि सार थौदो माबाय पुलिसफोरा नङाबा नोंखौ सिनायगोन आरो बैदि पुलिसफोरा लांनायखौ नोंबोथ' लुगैया ओहो आं मालाबाबो लुगैया बिदिब्ला नों थांदो अरन थाबैनो थांदो बाय आइ लाभ इउ बोहैथि I love you अरन अरन अरन